हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोना होफैदों। बेयो जाहैबाय शिव थापा बिथांनि सायाव। शिव थापा बिथाङा जोंनि थाखाय मा मानसि बेखौ नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ एसेबाबो। बिथाङा जादों इन्टारनेशनेल आरो नेशनेल लेभेलनि बक्सार चेम्पियनशिप। दा बिथाङा जोंनि थाखाय सासे जोबोद गिदिर सुबुं सम्पद आरो बिनि थाखाय जोङो नांगौ बिथांनि सोमोन्दै मिथिनो गोनां गोबां बाथ्राफोर दङ। आरो बे समाव नोंथांमोनहा गुबुन नोजोरजों नायनो हागौ। आं गोबां गासैखौबो बेबायदि जायफोर रिसार्च पार्सन बिथांमोनखौ आङो गोबां भिडिअ लाबोगासिनो थाखाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थानानै नायनो हानाय जागोन। दा बर'आनो जा मायानो जा जायखिजाया इन्डियाननि सोमोन्दैनो, मानो होनबा बेयो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरनि थाखाय जोबोद मोजां आरो बयनिबो थाखाय नलेजनि थाखाय मोजां। फारसेथिं जायफ्रा स्टुडेन्ट बिथांमोना जायखिजाया एन्ट्रेन्स एग्जाम बा कम्पिटिटिभ एग्जाम जिराया मानो बेयाव स्पर्ट्स पार्सन एबा स्पर्ट्सनि सायाव जिहेतु कुइसन जागोन बेयो टपाव थायो बिथांमोनहा। आरो बे जाहैबाय शिव थापाया जोंनि आसामनि, बेखायनो बियो जोंनि जेसेबांनाखि स्पर्ट्समेन दं बिथांमोननिफ्राय बेयाव फार्स्ट लिस्टआवनो बिथांमोनहानो थायो। दा बेनि थाखायनो बिथांमोननि सोमोन्दै जोङो गोबां बाथ्राफोर मिथिनो गोनां दङ, बेखायनो बेखौ लाबोनाय जादों। बर'नि बेलायावबो बर'फोर ओंखारोबा बावबो बानायनाय जायो आरो बानायखांनाय गोबांफोर दङ। दा फैदो शिव थापा बिथांनि सोमोन्दै फारि मिथिनो लानि। दा बिथांनि जोनोमा जादोंमोन 1993 8 डिसेम्बर, बेखौ नोंथांमोना नुदों। आरो बिनिफ्राय फार्स्ट टाइमाव बिथाङा अदेबानि दासिमबो अइल एन्ड नेचारेल गेस कर्प'रेसन लिमिटेडनि बिथाङा सासे बिबानगिरि हिसाबै साख्रि मावगासिनो थादों होनदों। बेनिफ्राय बिथाङा फार्स्ट टाइम गोसोआव लानो गोनां बाथ्राया बे फार्स्ट टाइम बिथाङा 2012आव लन्डनाव जानाय अलिम्पिक्स गेम्सआव बाहागो लाजेनदोंमोन। आरो बे समाव बे अलिम्पिक गेमाव बाहागो लानाय समाव बिथाङा इन्डियानिफ्रायनो बयनिख्रुइबो उन्दैसिन बक्सारमोन, यंगेस्ट बक्सारमोन बिथाङा, बेखौ जोङो मिथिनो हादों। दा बिनिफ्राय फैदो फारि फारियै बिथांनि माखासे बाथ्राफोर बबेयाव मा मेडेल मोन्दों बिनि बागै नायनि। दा बाहाय नुनो मोननाय जादोंमोन बिथाङा गुवाहाटीयाव थायो एबा गुवाहाटीनिफ्राय बे जाहैबाय। बेनिफ्राय बाव दङ फार्स्टआव बिथाङा वर्ल्ड चेम्पियनशिप जानाया नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों 2015। दा बेयाव बबेयाव मोननाय जादों फै फारियै नायना लानि। बे जाहैबाय बिथाङा 2015आव मोनदों, जेराव जादोंमोन आइबा वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप अल बिन आहमेद अल आतिया एरिना, बे जायगायाव जादोंमोन। जाय जायगाया कटार हादरनि दहायाव दङ। दा बेयाव जादोंमोन। दा बेनि थाखाय बिथाङा बे बान्थाखौ मोनदोंमोन वर्ल्ड चेम्पियनशिप हिसाबै। बिनिफ्राय दङ एसियान चेम्पियनशिपआव गोबां दङ। वर्ल्ड चेम्पियनशिपआव बिथाङा मोनदोंमोन ब्रन्ज मेडेल। बेनिफ्राय वर्ल्ड चेम्पियनशिपनि अनगायैबो एसियान चेम्पियनशिप दङ गोबांनो। दा बे हिसाबै बाहाय 2013 मायथाइयाव 2013आव बिथाङा गल्ड मेडेल मोनदों। आरो बियो बबेयाव जादोंमोन बिनि सोमोन्दै मिथिना ला। बेयो जाहैबाय 2013आव एसियान आमातुर बक्सिं चेम्पियनशिप, बेयाव जादोंमोन। जायो जादोंमोन सिटी एरिनायाव, बेयो किं हुसैन युथ सिटी एरिना, बेयाव जादोंमोन जर्डान हादोराव, बेयाव जादोंमोन। नोंथांमोनहा बेखौबो नुदों। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों 2021 दुबाइ, बेथ' बावाखै, नोंथांमोनहा दा नुगासिनो दङ जानांगौ बिनि सोमोन्दै। बाहाय दङ सिलभार बिथाङा मोनदों, जायगायाव जादोंमोन नोंथांमोनहा नुदों 2021 एसियान अमेचर बक्सिं चेम्पियनशिप, बेखौबो नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। बे दाख्लैसो बावैसो ओंखारथारनाय, बे बावैसो। दा बे जाय 24 आरो 31 मेसिम सोलिगासिनो दंमोन दुबाइयाव। दा बेनिफ्राय आरो बिनि अनगायैबो दंबावो बिथाङा 2017आव मोनदोंमोन सिलभार मेडेल। दा बेबो 2017निया बबेयाव जादों, बे जाहैबाय 2017 एसियान अमेचर बक्सिं चेम्पियनशिप, बे जाहैबाय उजबेकिस्तानाव जादोंमोन। दा बेखौबो गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ आरोबाव मोनबावदों बिथाङा 2019आव ब्रन्ज मेडेल, जायखौ मोनदों बिथाङा 2019 मायथाइनिया बबेयाव मोनदों बेखौ नायदो। बे जाहैबाय एखेयानो चेम्पियनशिप बक्सिंआ, भेन्युआ आलदा आलदा, जायगाया जाहैबाय थाइलेण्ड बेंककआव, बेयाव जानायाव। बेनिफ्राय आरोबाव दंबावो 2015आव बिथाङा मोनबावदों ब्रन्जनि मेडेल, बेयो बेंककआव जादोंमोन, बेबो 2015आवबो। दा बेयावबो बिथाङा ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। दा बेखिनिया बिथांनि थाखाय गोबांथार मेडेल मोननो हानाय आरो जोंनि थाखाय सासे थुलुंगाथाव आरो मिथिनो गोनां सासे सुबुं जानानै फैबाय। आरो बिनि अनगायैबो बिथांनि
माखासे बेक्तिगत बाथ्राफोर मिथिनो लुबैदोंबा नोंथांमोना गावबागाव नायनो हागोन, डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। दा बेखिनिया गेम्स आरो स्पर्ट्सनि थाखाय बिथांनि बागै जायफोर खामानिफोर दङ मावनाय एबा बिथांनि उइनार जानायफोर गल्ड मेडेलफोर दङ, दा बेनि बागै जों नोंथांमोनहा मिथिबाय। दा बेफोरनो जोंनि थाखाय इम्परटेन्ट। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। एसेनोसै गुबुनफोर स्टुडेन्टफोरनि थाखाय मोनहैनांगौनि थाखाय नोंथांमोनहाबो बेखौ शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।